एनडिबिफोरखौ देथारजोबनांगौ। खुलुमबाय, आं बे समाव मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। रायजोफोर, फेसबुकआव राजु बसुमतारी होननाय सासे सुबुङा कमेन्ट खालामदों जे एनडिबिफोरखौ देथारजोबनांगौ होननानै। नाथाय सोर राजु बसुमतारी दासिमहालागै मोनथिथ'नाय जायाखै। बबे जायगानि आरो बबे डिस्ट्रिक्टनि बेखौ दासिमहालागै मोनथिथ'नाय जायाखै। दा जोबथारनायाव बिनि सोमोन्दै सावरायलायनोसै। बिनि सिगाङाव नोंथांमोना नैबे सुंद' आपडेटखौ नायनानै लाग्रोदो। दिनै महात्मा गान्धीनि 152थि जोनोम सान। बे जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बाक्सा जिल्लानि मुसलपुराव सानसेनि हाबाफारि खुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बे हाबाफारि खुंनायजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि मानगार दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों, बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना जोबजासिम नायनानै लाग्रोदो। পক্ষে চুক্তিক টাইম বাউণ্ড স্পিডি ইমপ্লিমেণ্টেশ্যনৰ কাৰণে এপছু লাগি আছে আৰু ইয়াত আমি মনোনিৱেশ কৰিছোঁ। বড়োলেণ্ডত শান্তি ঘূৰাই অনাৰ কাৰণে আমি কাম কৰিছোঁ আৰু সকলো একেলগে মানে ভাই ককাইৰে আমি মিলি পেলাই আগুৱাই যাব লাগে, সেই সংকল্পটো লৈ পেলাই আমি কাম কৰি আছোঁ। আৰু ইয়াৰ কাৰণে চুক্তি আমাৰ এতিয়া প্ৰায়ৰ এজেণ্ডা আৰু এই চুক্তিটো ৰূপায়ণৰ ক্ষেত্ৰতহে আমি সৰ্বাংগীন উন্নয়ন হ'ব বুলি আমি দৃঢ় বিশ্বাসী আৰু আশাবাদী। হয়, বহুতো ক্ষয় ক্ষতি হৈছে। ইয়াৰ পিছত ইউটিনেলেপ ইউবিনেলেপ জন্ম হৈছে, ইয়াৰ পিছত বিপিপি জন্ম হৈছে আৰু BLT NDB এপছু সেই সংঘাতময় পৰিৱেশত আমাৰ বহুতো ক্ষয় ক্ষতি হ'ল। অকল বড়োসকলৰ ক্ষয় ক্ষতি হোৱা নাই, আমাৰ অঞ্চলত বসবাস কৰা বিভিন্ন জাতি যোৱা 30-40টা বছৰত 4টা দশকত বড়ো সমাজত বা বিটিআৰ অঞ্চলত বা তাহানি BTC বা BSC সেই অঞ্চলত মানে ইয়াতে বিভিন্ন দল সংগঠন জন্ম হৈছিল আৰু বিভিন্ন ঘাত প্ৰতিঘাত হৈছে। এপছু আৰু PTCৰ এসময়ত সংঘাত হৈছে, বহুতো ক্ষয় ক্ষতি হৈছে। ইয়াৰ পিছত ইউটিনেলেপ ইউবিনেলেপ জন্ম হৈছে, ইয়াৰ পিছত বিপিপি জন্ম হৈছে আৰু BLT NDB এপছু সেই সংঘাতময় পৰিৱেশত আমাৰ বহুতো ক্ষয় ক্ষতি হ'ল। অকল বড়োসকলৰ ক্ষয় ক্ষতি হোৱা নাই, আমাৰ অঞ্চলত বসবাস কৰা বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত ক্ষয় ক্ষতি হৈছে। তো আমি সদায় সংঘাত এৰাই চলিব বিচাৰিছোঁ। যিহেতু 2003ত মূল খুঁটিলৈ BLT ঘূৰি আহিল, 2020ত NDB মূল খুঁটিলৈ ঘূৰি আহিল। এতিয়া এটা অস্ত্ৰমুক্ত সমাজ আমি গঢ় দিব সম্ভৱ মানে হ'ল। কিন্তু তৎসত্ত্বেও আমাৰ মাজত যি ৰাজনৈতিক যি এটা মানে সংঘাতৰ যি পৰিৱেশ, সেই পৰিৱেশটো আমি নাইকিয়া কৰিব বিচাৰিছোঁ। কিয়নো হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া হওক, UG ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া হওক, ৰঙ্গিনা নাৰ্জাৰী, ৰবিৰাম নাৰ্জাৰী ডাঙৰীয়া, প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া, আন নেতৃবৃন্দসকল একেটা গ্ৰুপৰে একেটা পৰিয়ালৰে সেইসকল নেতৃত্ব দিয়া সংগ্ৰামী নেতা আছিল। আজি UPPL আৰু BPF দুটা ৰাজনৈতিক দলত বিভক্ত হৈ আছে। সেই বিভক্ত হোৱা পৰিয়ালটো আমি এক হ'ব কাৰণে আমি আহ্বান জনাইছোঁ। ফৰ্মুলা এজেণ্ডা, ইয়াৰ ভৱিষ্যত কাৰ্যপন্থা পৰিকল্পনা কি হ'ব ৰাজনৈতিক দলবিলাকে তৈয়াৰ কৰিব। কিন্তু জাতীয় সংগঠন, জাতীয় চেতনা অনুভূতি আমি সদায় এই কথাটো উপলব্ধি কৰোঁ যে একতাৰ মাজেৰে আমি যাব লাগে, একে ৰাস্তাত খোজকাঢ়িব লাগে। আৰু এই সংঘাত আৰু সংঘৰ্ষ ক্ষয় ক্ষতি এৰাই পেলাই যদি আমি আমাৰ ৰাজনীতিক সাংবিধানিক অধিকাৰ এই বিটিআৰ অঞ্চলখন যদি আগুৱাই নিব পাৰোঁ, বিটিআৰ কেন্দ্ৰিক যি এটা আঞ্চলিক দল, সেইটো আমি যদি একে ৰাস্তাত ৰাইজে যি বিচৰাইছে সেই বিচৰা কথাকে আমি কৈছোঁ, ৰাইজৰ মনৰ কথা আমি প্ৰকাশ কৰিছোঁ। আমাৰ দায়িত্ব আমি পালন কৰিছোঁ, বাকী তেওঁলোকৰ কৰণীয় তেওঁলোকে পালন কৰিব লাগে। এইটোৱে মোৰ কথা স্পষ্ট। মূল দফাসমূহ এতিয়াও কাৰ্যকৰী হ'বলৈ বাকী আছে। গাঁও সম্প্ৰসাৰণৰ 60খন গাঁও এতিয়ালৈকে সম্প্ৰসাৰণ হ'ল বা অন্তৰ্ভুক্ত হ'ল শোণিতপুৰ বিশ্বনাথত, আৰু অধিক গাঁও আছে সোমাবলৈ। ইয়াত 60টা সমষ্টি মানে বঢ়াব লাগে বা 60টা সমষ্টি পৰিষদীয় সমষ্টি হ'ব লাগে, সেইখিনি বনাব লাগে। আৰু আহি থকা সময়ত সংবিধান সংশোধনী বিধেয়কৰ যোগেদি বিটিআৰৰ যিখিনি ক্ষমতা, তাৰ পাৱাৰ এণ্ড ফাংচন, তাৰ যিখিনি চিট, তাৰ এণ্টি ডিফেকশ্যন ল যিখিনি আছে সেইখিনি বৃদ্ধি কৰিব লাগে। আৰু কাৰ্বি আংলঙৰ বড়ো কছাৰীৰ জনজাতি পাৰ্বত্য মৰ্যাদা, বড়ো কছাৰী কাউন্সিলক অধিক ক্ষমতা সম্পন্ন কৰা আৰু আনপিনেদি প্ৰভিন্সিয়েলাইজেশ্যন যি প্ৰাদেশিকৰণ যি এটা তাত দফা ক্লজ আছিল, সেই ক্লজটো এতিয়াও মাত্ৰ কলেজৰ ক্ষেত্ৰতহে ৰূপায়ণ কৰা হৈছে। আন যিখিনি স্কুল, কলেজ, হায়াৰ ছেকেণ্ডেৰী আছে এতিয়াও ৰূপায়ণ কৰা হোৱা নাই। আমি দাবী জনাইছোঁ আৰু NDB ৰিলেটেড যিখিনি আছে সেইখিনিও নিষ্পত্তি কৰিব লাগে বুলি আমি কেন্দ্ৰীয় আৰু ৰাজ্য চৰকাৰক আমি স্পষ্ট ভাষাৰে আমি দাবী আহ্বান জনাইছোঁ। আলোচনাত মিলিত হৈছোঁ আৰু এই আলোচনাটো আমি
মানে খুব স্পষ্টকে আমি কেন্দ্ৰীয় আৰু ৰাজ্য চৰকাৰক আমি দাঙি ধৰিছো ধন্যবাদ रायजोफोर दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि मांगार दिपेन बर' बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिपखौ नायनानै नोंथांमोना मोनथिखाबाय रायजोफोर दाना फैदो राजु बसुमतारिया सोर बेखौथ' सिनाया दा राजु बसुमतारिया मा कमेन्ट खालामदों आङो नोंथांमोननो फरायथिनानै होनोसै नोंथांमोनाबो स्क्रिनाव होनायखौ नायनानै फरायलांबानो जाबाय राजु बसुमतारि लिरदों बियो दायो नोंसोर बायदि एनडिबिफोरखौ जों देथारनांगोन सिगां गावनि हारिखौ देथारबायना मा लिरदों इयो दायो नोंसोर बायदि एनडिबिफोरखौ जों देथारनांगोन सिगां गावनि हारिखौ देथारबायना नोंथांमोना मिथिखाबाय मा लिरदों खनसे फरायनानै होबावनोसै आं दायो नोंसोर बायदि एनडिबिफोरखौ जों देथारनांगोन सिगां गावनि हारिखौ देथारबायना राजु बसुमतारि रायजोफोर नोंथांमोना खोनाखाबाय राजु बसुमतारिया मा कमेन्ट होआमोन सोर राजु बसुमतारि बेखौ दासिमहालागै मोनथिथ'नाय जायाखै लासैनो मोनथिगोन आरो लासैनो हमजागोन सोर राजु बसुमतारि एनडिबि सोद्रोमाफोरखौ देथारलायनो ओंखारनाय बबे गुदुंनिफ्राय जोनोम मोननाय बियो राजु बसुमतारिया बर' नंगौना नङा जाखो फालाय बिलाय एथबां दम जाबाय राजु बसुमतारि नोङो एथबां दमना एनडिबि सोद्रोमाफोरखौ देथारलायनो ओंखारनाय सांग्रां जा राजु बसुमतारिजों सोरबा जुदि सापर्ट दंफायोब्ला किन्तु गासैबो जेयाव नांजोबगोन थाल लाखा एनडिबिखौ देथारलायनो ओंखारदों राजु बसुमतारि दम दङ नोंनियाव राजु बसुमतारि बेसे गोथौ दैनि ना नोंलाय बेसे गोथौ दैनि ना राजु बसुमतारि एनडिबि आफादनि सोद्रोमाफोरखौ देथारलायनो ओंखारनाय दम दंब्ला फैना आंखौ देथारफै नैबे आंनि आसि फिसाखौनो हिलायनो हानाय नङा नोङो राजु बसुमतारि मिथिबायना नैबे आसि फिसाखौनो हिलायनो हाया नोङो राजु बसुमतारि आंनिखौ आंनि आसि फिसाखौनो हिलायनो हाया नोङो एनडिबि आफादनि सोद्रोमाफोरखौ देथारनो ओंखारदों हा माबा दाउ अमा मोसौ बोरमाफोरबायदि मोनबाय नामा एनडिबि आफादनि सोद्रोमाफोरखौ देथारलायनो ओंखारनाय बिटिआर गोजोन गोबथा जाखांनायनि उनावहाय एनडिबि आफादनि सोद्रोमाफोरा दिनै मा अबस्था जानानै दङ राजु बसुमतारि मा अबस्था जानानै दङ नों नुदोंना नुवाखै हा राजु बसुमतारिनो बियो एनडिबि आफादनि सोद्रोमाखौ देथारलायनो ओंखारनाय आंनि आसि फिसाखौनो हिलायनो हाया आरो एनडिबि आफादनि सोद्रोमाखौ देथारनो दम दंबा फै जोंफोरबो आर्मि पुलिसजों होसोजानाय मोनथिबाय राजु बसुमतारि दम दंबा फैलाय आर्मियानो होसोना जोंफोरखौ गावथारनो हायाखै आरो नोंलाय नैसो राजु बसुमतारि बबे गुदुंनिफ्राय जोनोम मोनना फैनायलै नोङो राजु बसुमतारि दाबायदियाव खाथियाव मोनब्लाना नोंनि हाराखौ थसेबो दोननाय नङामोन आं एनडिबि आफादनि सोद्रोमाफोरखौ देथारलायनो ओंखारनाय एनडिबि आफादनि सोद्रोमाफ्रा दा मा अबस्था जानानै दङ सोरबाया थेला बोनानै जानांगौ जादों सोरबाया हाजिरा मावनानै जानांगौ जादों सोरबाया कम्पानि थांनानै आग्रो मोनाखै एनडिबि आफादनि सोद्रोमाफोरखौ एदावनानै लादों बेवहाय सोर राजु बसुमतारि नोंलाय रायजोफोर नोंथांमोना गाज्रि मोननाङा बिथांनि जिथु कमेन्ट होदोंना बे कमेन्ट खालामनाया बिराद दुखु मोनथावना खालामदों दिनै एनडिबि आफादनि सोद्रोमाफोरा मा अबस्था जानानै दङ बिनि गेजेराव आरो सोरबा सासेया बेफोरबायदि कमेन्ट खालामोबा एसे दुखु नांथावना जायो गोसोआव एसे गाबखांनाय फैयो नङा होमबा रायजोफोर दा मा अबस्था जानानै दङ नुखादों रायजो राजा नोंथांमोनानो बिटिआर गोजोन गोबथा जाखांनायनि उनावहाय सोरबाया मोननांगौ अनसुंथाइफोरखौनो सरकारनिफ्राय मोननो हायाखै सोरबाया आर्मि पुलिसजों गावथारजाबाय दा गावथारजानाय जायफ्रा मुंख्लं जानाय बे मुंख्लं जाजानायनि न'खरनि सोद्रोमाफ्रा दासिमबो सरकारनिफ्राय जाबायदि अनसुंथाइफोर मोननांगौ बे अनसुंथाइखौ मोननो हायाखै बेसेबां दुखु नांथावना जानानै दङ रायजो राजा नोंथांमोनानो बयबो मिथिखादों नङा होमबा बा एनडिबिनि गेजेरावबो सोरबाया मोननाय सोरबाया मोनि जायफ्रा एनडिबि आफादनि एक्टिभ केडार्स बिथांमोनानो दासिमबो सरकारनिफ्राय अनसुंथाइखौ मोनजोबनो हायाखै गोबां दङ नाथाय दासिमबो गासिबो मोनजोबनो हायाखै बेफोर दुखु नांथावना दिनै माइ गाब जुजाय खालामनाय बायदिखौसो जों नुबोगासिनो दङ सरकारा जोंखौ दिनै माइ गाब जुजाय खालामगासिनो दङ सोरनिबा नामाथ' थाङाखैनो सोरनिबा लिस्टआनो मोनहैयाखै दा जोबोद दुखु नांथावना आरो माखासे जोबथेसालियाव दासिमहालागै जोबनानै दोनजादों बिथांमोनाबो दासिमबो उदां अख्राङाव फैनो हायाखै बा उदां जानो हायाखै जोबथेसालिनिफ्राय बिथांमोनखौबो उदां खालामनानै न' फारसे लाबोफिननो हायाखै बिटिआर गोजोन गोबथा जानाया 5 बोसोरानो जालायलांसिगोन बे जोबोद दुखु नांथावना नङा होमबा रायजोफोर दा बिनि गेजेराव बेफोरबायदि कमेन्ट खालामोब्ला सोरनि गोसोआ दुखु मोना सोरहा गाबखाङा
खाथियाव मोनब्लाना आं बेबायदि मानसिखौ हारा हुरा बुख्रुबजोबगौमोन। बिराद दुखु नाङो, मोनथिबायना रायजोफोर जिखियानो जादोंला नोंथांमोना गाज्रि मोननाङा। आङो सोरनिबा थाखाय खहा जानाय बाथ्रा बुंफ्लांबायबा आंखौ सासे बर'निनो इउटुबार होननानै नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय। गोबां बाथ्रा बुंबावनो दंमोन, नाथाय आं दा बुंथ'लिया, भिडिअ'आ बिराद गोलाव जाबाय। आं फैबाय थानाय समावहाय आं बुंसिगोन। जै बर' हारि।